MLA মন্ত্রী চাওই সিমি নগ সুস্থ কাই তং বাই ইয়া হাই কাই বুসকাঙ্গে বুটো চনো বুন মাঙ্গলাক 1 নং সিমনা বিধানসভা কেন্দ্রनि हेजामारा ब्लकनि बिसिं खबजा कामुकछरा एडिसि भिलेजनि बागानपारानि दिप्रासा बसंनि लुगुरा बिसि थामथि रमै गयरेंनि दुइ नोंनि मातंग जावो हाबां फायो हाबां थांगो फियाबा दिप्रासा रोगनि कपालनि बिरमानले पाइलांलियानो ताबुकनि जरावो फानो नोंजांनाय दुइनि बिया बेलायनो नुकजाक तखा दिप्रासा कामि आमचाइरगो 1 नং সিমনা বিধানসভা কেন্দ্রनि हेजामारा ब्लकनि बिसिं खबजा कामुकछरा एडिसि भिलेजनि बागानपारा आमचायो बेबागै खुंथामथि बाहाय दिप्रासा नुखुंनि बरक तङै तंजाव फिया नोंजागनाय दैनि शेकरै लामा गाहामगरै माइल हाजाम गावै बेलाय गिरिमा सिनजा लामाथै थाङै नोंजागनाय दैनि बागै मा थांलाय जावो वादे पामतेनि जराव बेलायनो जोंजालनि बिसिंथि मातंगो जेराय रक रोंनगो थांलायसो खलाय थानिबो लामा गाहाम गरै रोंनो कतर थांलायसो खलायना बागैबो लामा गाहाम गरै सा खामिया रक ओंगै तंफानो लामा खामियानि बागै बेलाय जोंजालो खलायना नांगो नोंजागनाय दैनि आमते हाय मांखुरि जिनि केमेराओ गासाय फाइमानि बेलायनो लाचिमा सिंसा दैबो आमसक्के हामिया अबसि दिप्रासा लोगो रखाय और शीतरा दैसे नङै मा तंजा जावो बीजेपी ट्रिपल इंजिननि ताबुकनि खापा दिप्रा मथा बदनि बागै सिमिहिने वानसुकजाक ताबुक टंक संलुकुर 2018 बिशुओ हास्तेओ सीपीआईएम बदनो चेन्निवै बीजेपी आईपीएफटी कथाजा खापां खामानि बीजेपी आईपीएफटी हापांनि 1 नং सिमना विधानसभा केन्द्रनि बीजेपी आईपीएफटी कथाजा खापांनि कैंडिडेट बृषकितु देबबर्मानो गोबां भोट बाय कप्लाय खायमानि सिमना लुगुरगनि जोंजालनि कक्रकनो सानानि बागै फिया हाबां थाङो हाबां फायो मानि याकारै हास्ते हिरा जुगनि सोनाम फानो सिमनानि लुगुरगनि कपालनि बिरमान पाइलांलिया साथै कलायो तंग सं लुगुरग नोंजांनाय दै लामानि जोंजाल सपङै मानिया गोथाजा खाबा मुंसा गाहाम सामुं खलाय मानिया ताबुंनि ट्रिपल इंजिन गोथाजा खाबा रेकर्ड सबायै सिमना केन्द्रनि वाइनि कप्लाय ओंखा बृषकितु देबबर्मा मिनिस्टार ओंजा फियाबा तंग सं लुगुरगनि जोंजानि कक्रकनो सपुं जायगा ताबुक आमचाइनि लुगुरग मिनिस्टार बृषकितु देबबर्मा तै हास्ते खापांनि थानि कयखा नोंजागनाय दै दै लामा गाहाम सोनामुंनानि बागै सानुं बसानलायगा जे बिसि बोसोराव मैं अबा हायकै नर तै गयरेंनि तै नङै तंलाय बालखा आं हाबजुब फाय सानि न आम हायके नों मानि हिनि खोना आं हाबजुब फाय बय को तासो जरा आम हायके नोंनि मा तंगुदा एमने तैनि व्यवस्था रक तैनि जोंजाल करो कोनो अबनो समाधान खायनाय रक करि जा आमसनि ने बागै समाधान खायनाय करि के बय को जों सगांग मेदान हुनै सागा प्रभु आम तिङो ओरि इनको निउस ओरि मानि फायनाय करि नाहिनाय करि लामा नाहिनाय करि जों तखन बलग थांनाय था आप्रभु साय हरो फायना नं बागै बाजेट दं तैबो दं लामा दं नि साव गाय को ताक्स जरा आपुरो अक्टोबर मास ओरि नि सामनि अक्टोबर मास लाइसे को ता कय मास उमि दंखा ता फानस कय को नाहिनाय करि त तागो के फानो ताबो ननि मतामत ननि ओ आमचाइनि जे मन्त्रि दङ एम दङ मं नरकनि स्ट्रं मारिबाय नंनि बुदमाबाय न खप्लायङै ताबो एमएलए मन्त्रि अंबायखा ननि दुख कष्टनि बिरमानिखौ तामस कसाना मुसुं चिन दुख कष्ट बिरमानि को कसाना मुसुं बर एमएलए मन्त्रि चावै सिमी नग सुस्त काय तङ बाय या जतनि बुवागिनि नायना नांगौ फायै नायना नांगौ गाय को साबो गाहाम काय मातं साबो तै गाहाम मानो साबो लामा गाहाम मा हिम कासे हिमबो से कुलमाया नों बसे कुलमाया नग कयका कलकाया कइसे तैसे साखलायबो दङ नों कुलमाया चिनरनि तैरंनो बय बेरायना फायखां हे नोंनासो सया तैरुमुनि बागै लामा हाजाम अमा हायनो रे गार खायना फाय बयके हाजाम गासि लेंजम कुग्रै सिरा सिरा जीवन से अमा हायके हाजाम गावै तै खगै दङ हिमै दङ लासि दङ जे कोनो जागा थानाबो बोसा परिना जों सुबिदा माया फंगायके गारि सलाबिया मा दवो आइथु बोसावै जों तियार मा खायो गारि सलामना बागै जोङो माने को सुबिदा खायनानि बागै साउता खायने हैनां बाय जों को एमएलए र ओ काबिनि मुं सिनो कामिनि मुं खावतर कामसर माने पारान मुं काय हिंजागो बागान मुरा हिंजा सिंजागुता
bagan murang ka sini jago bo bolong bising lai bo bolok ngai hejamara bolok পঞ্চায়েত কে পঞ্চায়েত ka kamuk sara যে ননে ও আমসাই বাগান বাড়ি আমসাই নি লুকুরক বেলাইনো দুঃখ বিরিমানো বেলাইনো কালাইজাক ও বিষয়টা নর সবই হাসটা হাপাং বিজেপি সরকার তাই আপিএফটি সরকার তাই ত্রিপুরা মতো সরকার 3 দল অবহাইকে 3 দল সরকার খালাইজাক তামুক যার মুসুন নংনি সুখ দুঃখ গনামাগে जों kesana musuh maka cini lama tei tei mana nih nanggan nih hai kai bus kang buto sono bun manggalak 40 butar tong sino jagawa qua các lại thăm qua tùy má này nhà romo cái tùy má ya má tu cu ya abo abo ni bago ni tu mo kita han mata lama bai tei tei kuno ya lama bai tei 너 라마 타나게 다복 비앙티 타나이 에네 오 뜨이바 사오이다 타나이 bari thana 뜨이바 사오이 뜨이 거더러 가 바이케 타나이 tei kotor ngai wate kotor wa ngai seng buni nok kina tei makhang uta buni nok kina tei biasa tei pul bokuri hingga wati raw wakang guys yang bazar hati raw si masa ya tong tei tor thanga guys yang parang thana si sini kono sujug subida और तो नेतारो फाइ नाय थांबाके ओ आमसायो फाइ दैरक नाय थांगा sini sarbinu phai nai thambai ka bo sungno kogri kalangka bo phai sini o lama bai tini bagai ব্যবস্থা khlai na hin sai kalangka abon pore sarbinu sai kalang pore abon pore ke phai dia kahaya ke bukus kahaya kogri kalang ko mani asu dia pun abon pore bo phap phailia nuk nuk jap phailia sungno kono kok thai bo sapailia ke abon bagino sing tini taisa haina hai sing taisa ma kobokha sini o dukho kosto birmano sing salaina ni bagai gai bosabuti ba porasona khaine chongwa school ro boro homaya tamni gai school thanani sing gari ro boslabia somoy somoy school bimaya kipilno phayo gari gura boslabo yang thango ang chin lama ba hakchal wati wa khang ke himbo maya lama bo rimi ekdom tam hinani mane je lama sing 10 minute be soginani o lama no sum prai 1.5 ঘন্টা kahero somoy nang thango asigi rimi thango wati wa khang kai himi maya thangi maya wati pampi waka ngai to tebo sini osubidar busabuti no tebo school homaya tei tori thango tei bari maya aro sing ko kuno thanani sini lama ukore sing jisin thana hanga buini para ka jatei thana nango hanga buini para ka jatei thanga hanga baksa borok bosa jai kalai jago aun bagi sing mane sini o lama bai tini bagi sing dabi khlayo sini ko sini MLA rong no sing dabi khayo ta फाइना फाइना तो फाइना tini phaito जों buri rok ngai ngo pensin kang kai delivery na thaka kai busu kosto kai bali matalang lai eba romi matalang lai ngai lai ngai rok ngai lama rok no bejong thang manu omun bagai kita kobong gari gura chana ni nangu ta 어